गिबियावनो आरोबाव नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएसन इउटुब चेनेलाव आरोबाव बराय हरफिननाय थाबाय लोगोसेनो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरग्रोबाय दिनै जोङो मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय नोंथांमोननि थाखाय 1 मिनिटनि सल' जोंहा बिथां शशि ब्रह्म मेडामा फरायनानै नोंथांमोननो खिन्थागोन नोंथांमोनहा बेखौ अननानै खोनासंलांदो आरोना फरायदो। बे 1 मिनिटनि सल'नि मुङा जादों नांलिया। नांलिया जोंनो बेबायदि गणतन्त्रखौ सैमा जानायखौ अमाया नायनो हाया, अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय, माबायदि राजखान्थि बेलाय आफोरालाय, मोसा मुफुर बायदि गावजों गाव मेहेरलायनाय, हिंसा हिंसि खालामलायनाय, मावग्राया मोनजाया नायग्रायासो बाहागो मोनो, बेफोरबायदि जिब जुनारफोरबायदि नेरलायलायनाय राजखान्थिखौ जों रायजो राजाफ्रा मिथिनो आद्रा गैलिया। आजिखालि रावबो रावखौबो थगायनो हालिया, रावबो रावजोंबो थगायजालिया। राजखान्थिगिरि लिडारफोरनि गेसाव गोफोन गोसोखौ मिथिनो बाखि गैलिया। गोखा गोखै गोदै गोबाब बाबसु दैल' गासिबो मोनजाजोब्बाय गामिनि रायजो राजाफोरा। बेखायनो सानबाय गामिनि जाम्बा जाम्था मावनानै जाग्राफोरा आजादि जालांगोन जों गावनि धोनजों। बेखौनो खन्थाइनि रावजों फोरमायलांनोसै आं फारि फारि। इलेक्सन फैब्लाल' भट दाबियो रायजो राजाफोर, बाला हामानि गोरान ना जानांगौ। नांलिया जोंनो बेबायदि नोगोरारि, गैया एसेबो गियान सुबुंनि। बाथ्राया बुथारो जेथ नाङो, निसाजोंसो समाजखौ हिट होयो। नुनायावनो सिनायखायो, एसे दायावनो खपत खायो। नाथाय गाव गावहाबा देहानि खस्थ' खालामा, नाथाय मालायखौबो मोसौ बायदि बाहायो। आरो नांलिया जोंनो बिब्दि सात्र, जेरावबो मिजिं गैयै जानायल' माथ्र। सनमान खालामा फोरोंगिरि, नाथाय खालामो अराय दादागिरि। मोजाङैबो फराया, नाथाय आनजाद फैयोब्ला नकल लायो। रिजाल्टनि फिथाइया लाथिख' जायो। आरो नांलिया बिब्दि कर्मचारि, समाजनि एसेबो मोजांखौ साननो रोङै। बाथ्रायावबो थाया जुक्तिनि आयदा, नाथाय गादबनोल' नागिरो मालायखौ। खायदा बाहायनानै गावनि उदैल' फिसिग्रा। गावनि दायद'खौ बुजिनो रोङै, नागिरो गावनि सिफि बुंनाय सेस्था। आरो नांलिया जोंनो बिब्दि आदालत, बिसार आयेनफ्रा सोलियो पकेटावल'। खुगायावबा धर्मनि खोथा, नाथाय मोनसेबो गैया सैथोनि बाथ्रा। दायनिगिरिनि मोखाङाव नायनानै मिनि मिनि खालामो गावसोरखौनो सान्थि। नाथाय नांगौ जोंनो थार बिजिरनाय, धोरोम सैथो बायदि, आरो नांगौ जोंनो मान सनमान। दानिया नोंथाङा नैबे नांलिया 1 मिनिटनि सल'खौ खन्थाइनि रावजों फोरमायलांबाय, बेनि सायाव एसे ओरैनो सावरायनोसै ना ससे। जेनेबा बेवहाय नोङो राजखान्थिनिफ्राय लानानै उन्दै उन्दै फरायसाफोरनिसिमबो बुंदो ना होमबा, आरो गोजौ बिजिरसालियाव माने जायफोरानोखि रां दङ गोहो दङ थिग बेबायदिया माने रां होयोब्लानो नंखायाबो सैथो जानाय नङा होमबा, बेफोरबायदिखौ जों दासिम नुनो मोनबोगासिनो दङ ना होमबा। थिग बेबायदिनो सोलिबाय थादों। आरो थिग बेबायदिनो जोंहा नै उन्दै उन्दै फरायसा गथ'फोरा गावबा गावनि मिजिं, बे मिजिंनिफ्राय दोरोदनानै थानाय नुनो मोनदों आरोना। माने दोरोदनानै उनाव लानानै थारमाने बिसोरो जानाय लोंनाय निसाजोंल' गफबनानै थादों, जायनि जाहोनाव बिसोरो फरायनायावबो लाथिख', रिजाल्टआबो लाथिख' जानानै थादों। आनजाद सफैयोब्ला माने नकल लायनायनिल' धान्दा मारियो आरोना। मोजाङै फराया, मोजाङैबो फराया, सिगाङावनो जेबो इयुनाव माने थियारि जानानै थाखाया, थियारिबो थाया आरो थांखि गैयाबालासिनो नै फरायसालियाव थांनांगौ फैनांगौ, माने
बेल' आरोना फरायसानि डिउटिया माने फरायसालियाव थांनांगौ फैनांगौल' थिग बेबायदिखौ सानो आरोना दानि गथ'फोरा गावदि फरायथौनानै गाव इयुन जिउ दानानै लानांगौ बेखौ माने साननो रोङा आरो बे गावनि फरायसानि जा बिथा एबा जायगा बिनिफ्राय दोरोदनानै माने बायदिसिना मुवा जानाय लोंनाय निसा जानानै बिरि सिगारेट सोबनानै नङा होमबा आथिखालावथ' मा फरायसाफोरा मा फोरोंगिरिनि सिगाङावनो जायै लोङै सोबै माने दिन्थियो आरोना नोंखौ माने साइकेलनिफ्राय ओंखारनानै सनमान होनांगौ नामा बेबो गैला आरोना गोदोनि दिनाव जोङो मा फरायसालियाव थाङोमोनबा जेनेबा सेन्देलखौनो गानो मोनामोन नङा होमबा थिग बेबायदिमोन आरोना गोदोयो नाथाय गोबां माने थांबाय थेवब्लाबो जोङो बेखौ फोरोंगिरिफोरखौ जेबो बुङाखै सासे फरायसाया सनमान खालामनांगौ बेनो सासे फोरोंगिरिया सासे फरायसानि थाखाय बेनो गुरु बेनो जिउ दानायनि बेनो राहा लामा दानायनि बेनिखायनो जोङो फोरोंगुरुखौ सासे सात्र'बा जेनेबा फरायसाया थारमाने गुरु हिसाबै मानिनांगौ आरो बेखौ जोङो बुंदों आरो सासे फोरोंगिरियाबो गावनि फोरोंगिरिनि जा बिथा एबा गावनि जायगा बे जायगायाव थानानै फरायसाफोरनि फारसे अननाय थानांगोन बा बिसोरखौ निमाहा होनाय गुनाबो थानांगोन बुजायनोबो नांगोन नङा होमबा सानफ्रोमबो रागा रागा जेनेबा बिसोरखौ रायबाय थायोब्लाबो जानाय नङा थिग बेखौनो अननायनि गोदै रावजों बिसोर फरायसाफोरखौ बुजायनो हानांगोन गोसोआव लाहोनो हानाय सक्तिखौ बिसोरो फोरमायनांगोन फोरोंनांगोन बेखौनो नोंथाङा नैबे जेनेबा 1 मिनिटनि सल' बेनि गेजेरजों फोरमायबाय बेवहाय आरोना बेनि उनावहाय आरो माबाफोर बुंबावनांगोन नामा जेनेबा जेनेबा आथिखालाव राजखान्थिनि बागै नोंथाङा बुंदोंमोन ना दानि बेबायदि माने गावजों गाव जों गासैबो बर'आनो बेखौ साननानै खौसेनि बेन्दोंजों एबा खौसेनिथिनि बेन्दोंजों खाजाबनानै माने आवगायलांनो नाजानो नांगौ आरो बर' हारिया सासे राजखान्थिखौ लानानै बै उमुगनि गोदान गोदान आफादनि जानानै जोङो सैलायै सोंखारिलायनाय बिदि जानो नाङा आरोना हिंसा हिंसि माबाखौ जोङो गारनांगोन जोङो मोजां नोजोरजों नायनांसिगोन दिनै जोंहा गावजों गावनो बेबायदि हिंसा हिंसिया थाबाय थायोबा आफादखौ लानानै जोङो बोखावलायबाय थायोबा जोङो खौसे जानो हानाय नङा जोंनि हारिया दावगालांनो हानाय नङा जोङो मा थांखिखौ लानानै जोङो सोमावसारदोंमोन दिनै बेखौ जों मोनहैनाय नङा दानि थासारिखौ नायोब्लाथ' जोङो मोनहैयै बायदिखौनो नुदों दिनैसिमबो जोङो गोरोबनायनि लामायावनो फैयाखै दा बुंनो थाङोब्ला जोङो बेखौनो बुंनांगोन जोंनि बर' लिडारफोरा गावखौनो थारमाने सानस'नो हायाखै नामा गावखौनो जोङो बुजिस'नो हायाखै नामा जाहाथे जोंनि दाङाबाजि जाबाय थादों रांनि खौ साननानैसो ना गादिखौ लानानैसो जोङो दिनैसिमबो मानो गोरोबनो हायाखै नोंथांमोनहा बेबायदि रांनि थफ्लाखौल' सानबाय थायोब्ला गादिखौल' सेलायबाय थायोब्ला सानबाय थायोब्ला जोङो रायजो राजाफ्रा खस्थ' मोनो हाराहास्ति जादों दिनै रायजो राजाफ्रा ओरै थांनो ना ओरै थांनो जादों सोरजों थांब्ला मोजां जागोन बेखौबो जोङो रायजो राजाफ्रा मावनानै जाग्राफ्रा सानस्लाबनो हाया बेनिखायनो नोंथांमोनहा जाहाथे मोजां लामाजों दैदेनलांनो हायो जों बयबो बिमा माहारि जानानै बेखौनो खावलायबाय ना होमबा बिमा माहारि जानानै जों बेखौनो खावलायो जाहाथे जोंनि बर' हारिया खौसे जानो हायो खौसेनि लामाजों जों आगान सुरनो हायो एना एनिखौ ज्राब गारनानै जोङो गोजोन लामाजों लांनो हायो सान्थि राजखान्थि जोङो दैदेनलांनो हायो जों बेखौनो रायजो राजानि गेजेराव बे सुंद' सल'नि 1 मिनिटनि सल'नि गेजेरजों आङो खावलायदों फोरमायदों आरोना अब्ला दिनैनि भिडिअखौ जों बेखिनियावनो फोजोबनो होननानै आखायाव लाबाय आरोबाव फिन खेबसे जोंनि सिबिनाय आरो अननायखौ जासिहरबावनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों